तो हेलो ख्रिस्ट'नि अनजायग्रा लोगोफोर सिगां सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनबाय। बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे भिडिअ'आव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। तो अनजायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोननो जे भिडिअ'खौ आं शेयार खालामदों, तो बे भिडिअ'आ जोंनि जातिनि, जोंनि हारिनि, जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबांबा देरगाथाव, बेसेबांबा बाख्नायजाथाव आरो इसोरा जोंनो बेबायदि जाति, बेबायदि हारि, बेबायदि मोनसे गाननाय जोमनाय ड्रेस जेनाखि जोंनो होदों, बेसेबांबा देरगाथाव, बाख्नायथाव, समायथाव आरोखि ना, बेफोरबायदि होदों आरोखि। तो बेनिखायनो जोङो आफा इसोरखौ जोंनि जातिनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय इनायनो जोङो हामबाय होननो नांगौ आरोखि ना। बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला जों इसोरखौ मा रोखोम हामबाय होननो नांगौ बेबायदि आङो मोनदांदों आरोखि। जे बर'नि कालचार, जे बर'नि ड्रेस, जोंनि जाति, जोंनि हारिनि मा रोखोम इसोरा जोंखौहाय सोरजिदों बे बुहुमावहाय। मोनसे गावजों गाव खौसेथि गैयाब्लाबो मोनसे कालचारावहाय आरोखि ना, बुहुमावहाय मानसिफोरजों मोजां मोनजानाय ओरैबायदि खालामदों जोंनि बर' जातिखौ आरोखि। बेनिखायनो अनजायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोङो आफा इसोरखौ जोङो हामबाय होननो गोनां, जिसु ख्रिस्ट'खौ जोङो हामबाय होननो गोनां। मानोना इसोरा जोंखौ बेबायदि मोनसे जातिजोंनो जोंखौ खालामबाय बा जोंखौ सोरजिबाय बे बुहुमाव आरोखि। आरो जोंनि जातिनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय, जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखाय, जोंनि लिडारफोरनि थाखाय, जायफ्रा पलिटिशियान दैदेनगिरिफोर, जातिनि थांना थानायखौ खामानि मावग्रा, जातिनि थाखाय, जातिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावग्रा, बे बिथांमोननि थाखाय जों अरायबो जोङो आफा इसोरनाव जोङो गोसोखांनो गोनां, बिनो गोनां, इसोरनाव गथायनो गोनां, जेन' इसोरा जोंनि जातिखौ रैखा खालामो, गाज्रि अलखदनिफ्राय बासायो, बेफोरबायदि आरोखि ना। गोबांथारनो जोङो आफा इसोरखौ हामबाय होननायजों लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखायबो इसोरनाव गथायनो गोनां, बिनो गोनां, जेन' बिसिनि दुवारै जोंनि जातिफ्रा, जोंनि कालचारफ्रा आरोबाव साबसिन हामसिन जाबावो होननानै आरोखि। तो अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै मा रोखोम मोनदों? तो आं हले मोनदों माने बिराद इसोरखौ धन्यबाद होनो गोनां, हामबाय होननो गोनां। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, we have to give thanks to God because God has created among the world our Bodo Kutch as a big cultural people. बेफोरबायदि इसोरा दिनै जोंखौ सोरजिबाय आरोखि। बेनिखायनो जों आफा इसोरखौ जोङो हामबाय होननो गोनां आरोखि। तो नायदो लोगोफोर, बेसेबांबा समायथाव ना, मा रोखोम समायना नुदों नायसायनो, माबायदि इसोरा बानायदों आरोखि जोंखौहाय। तो नोंथांमोना नायलांबाय थादो ख्रिस्ट'नि अनजायग्रा लोगोफोर, बे मोनसे जोंनि जातिनि, जोंनि हारिनि मोनसे कालचार बियो। नायसाय बेसेबां समायना दिनै नुदों अनजायग्राफोर। तो नायलांबाय थादो लोगोफोर आरोबाव।